Hello guys, good morning. दायो सिखारनानै फ्रेश जाबाय, ओंखाम जाबाय, हिन्जावखौ ओंखाम जाहोनानै मुलि सुलि जाहोनानै पुरा रेडि। दिनै जाबाय सेटारडे आरो सानडे, मानडे जोंनि एडमिट दङ लोगोफोर। दायो आङो थांनो ओंखारदों, जोङो एकदम पुरा बेरायफ्राव साननैनिफ्राय रेडि खालामबाबो खिन्थु मोनसे बुस्थु हिन्जाव बावबोदों, बेनो जाहैबाय हाथाइ हुनाय कलगेट। थ' बे कलगेटआ गैया, मैया जोङो जितानिफ्राय रुम बुक खालामदों बे खालिनिफ्राय जोङो हाथाइ फुवाखै, दिनै साननै जासिगोन। थ' दायो लायनो थांसै, खिन्थु ब्रासखौ सोनो बावाखै आरोना, ब्रासआ दङ कलगेटआ गैया। थ' बेखायनो आं कलगेट लायनो थांनोसै। हिन्जावा हाथाइ फुवाखै, हिन्जावा दुगैयाखैबो, खिन्थु दुगैहोनांगोन दिनै। ओमफ्राय नैया बिदाबो सिखाराखै, सिखारदो ओंखाम जानाय आरो उन्दुफिनदो, रेस्ट नांगौ बेखौ अलरेडि रेस्ट नांखागौ, जेबो नङा। ओमफ्राय दायो सानग्लास लाना फैदो, सानग्लासखौ माने नानेखाखौ खोबनो थाखाय आं लायो आरोना, बरियानो। मोनसे ससमा एकदम पावारि बानायथारनांसिगोन एबारै, गुफुर मोनसे बानायदोंमोन गोजा गारि फाननायावनो, बेबो थांफाबाय, मोनासै। दायो आरो मोनसे बानायबावगोन बे फैखांनायनि उनाव मोजाङैनो। नैबेबो बिराद मोजाङैनो, नैबेथ' सानग्लाससो नालाय, साननि थाखायसो। दायो ओंखारलांसै। दे नों थाथ' दसे, हाथाइफोरा मोनामजोब्बाय। दे दायो केनाव दै गैला नालाय, बेखौ माबा खालामसिगोन, ओमफ्राय नैया लेथ्राफोरखौ लांखानोसै गारनो सिङाव। Itu pela boleh. Itu nenek, kali itu. Wow. Ayo nih ke garnis yang. Lipiau senangan kunci, obiau gade. Mau ke garnis tuh bukan. Oh. Dai kemarin langsung. Nih garnis ini sabi ayo dong. Hor hinjauku serba langgan nanti lah mereka bayang rau belang nala sabi yang nondong. Tapi ini ke garnis bahirong. Wah, sih buza mal. Wah, kareba. Iya, balting peranai. Naik. Ya, onse. Menam juga. Letrap ya, menam juga gas angkat udah. Ini थांनांगोन बायदि मोनदों। ओमफ्राय जुदि थालांबा आंबो थांगोन आरो माबायाव पुरहजाय स्टेडियामाव जोंनि मोसागिरिफोरखौ नायनो आरो बयनिसिमबो आंनिफ्राय हामलायनाय, जाय बे खाबुखौ मोनदों मोसानो। जि मोजां नुदों, भगबान ड्रन शटफोरखौ नायदो, बिराद हिट नुदों। दायो कलगेट लानो थांगासिनो दं आङो, कलगेट लाना फैनोसै। बिदि गुवाहाटीफ्राव गलिफ्राव थाबा बरियानो ओंखारबोनो मोजां मोनो आरोना, इभिनिंआवनो जा मर्निंआवनो जा ओंखारबोना दुगैयै लोबै बरिया ओंखारनानै दसे साहा पानि लोंफैनो बिराद मोजां मोनो आं। दायो कलगेटखौ लानानै साहा कापसे लोंहैनांगोन न'आव। कलगेट लानोसै र' मोनसे। दाथ' लाबाय ORS आरो कलगेट। नैया जों थानाय गलि आरो इथिंनो हाबलांनांगौ। दायो नै स्ट्रिटआव साहा कापसे लोंनोसै, बेनिफ्राय थांनोसै। खाबो बिस्कुट पाम नहीं गई, बिस्कुट को दियो बेकारे बिस्कुट तो सफैलायबाय। मोनसे रुमावनो साननै सानथाम हाबसोना थानो बिराद बरिं मोनो आंहा, बेरायनोबो थांनो मोनला माबो मोनला। दखानाव थाबाबो बिथिं ओंखारलाय बिथिं मालाय खालामबाय थानो हायो। बेयावलाय आरो सोर सिनाखि दङ, नङा होमबा? बारा टाइम थाबाबो माबा बेंग्राग्रासो मोनलायोलै, बरिं मोनलायदों बेसेबां रुम सिङाव थाबाय थाना। ओंखारलाङाबाबो हिन्जाव हारसिं जायो, बेखायनो ओंखारलांनोबो हायाखै। थेवबो दायो नायनोसै, हाया ओंखारलांनो।
दायो हाथाय हुनोसै कलगेट लाबोबाय ओमफ्राय बिनि थाखाय आं ORS लाबोदों ORS ये ले लो तेरे लिए ORS लेके आया खा लो हेल्दी रहो बच्चा हेल्दी होना चाहिए ये हमारा कलगेट दासो हाथाय हुनो मोनसिगोन आरो गासैखौबो देखायदो जेला हाथाय फुनायखौबो एसे देखायनोसै नामा बुङो साननै जाबाय अब्लाबो आंना खुगाया मोनामखाया हिटखा दायोनिया मुरि लारुजों साहा लोंनोसै बेयाव जिरायनानै बरियानो ओमफ्राय बिथिं सेकेन्ड टाइम ओंखाम जागासिनो दङ मालाय वाव बेयाव जिरायना साहा लोंनायनि मजायानो बेलेग बे नङा वाव नैया हिन्जावा दासो देलायदों मालाय दुगैयै लोबै बरियानो रुम सिङाव हाबसोनानै बिराद बरिं मोनबाय खिन्थु आङो सानसे साननैयावनो बरावबो ओंखारनो लांनो मोनला हायादो बिदि थानो आं 10 दिनसो बिदि खानानै मोनो सिटेप जागोन आं दे नोंना खानाया बेंखा बेंखि जालांबाय नङाबा गसाइ संगोन गाबोन लोबनो लानांसिगोन नङाबा जानाय साफायानो नोंना बाव गाबोन सुनानै दै गुदुं धैर्य खस्थ' खालामनांगोन एसे सम बारग'लांसै खानांगोनसो लबार दंमोन ना हेबना होनांगौमोन हेबनोनो रोङा ना आंबो नों रोंनायबासो नैया लोगोफोर नायदो खानाया जि मोजां एसे बोरैबा बुरै जायो ने बिदि टाइमाव मानसिफोर जा माबा फैबा बुरै जोबजोबबाय बास मोदोम सोदोम माबा बुरै जोब्बाय माबा खालामना होबाय हना होबाय नङाबा जायलेले जाना दङमोन साइज नुनाय नङाना साइज खालामना लानांगोन पेसेन्टखौबो वारेसखौ लोंदो गेसनि सिराबाव थाखानांगौ दायो माबायाव जमेट'आव अर्डार होबाय एकदम संनो बानानै बे बायो आङो नैया दासो बाइक लादो आरो 12 मिनिट नांबावगोन इनि मोनफैनासिम जोंनि रुमसिम दायो आं एसे लामायाव नेबाय थागोन इखौ आरो 10 मिनिट बैयाव फैगोन नालाय ओरैनो नेगासिनो दं आङो बिराद उखैबाय माने हिन्जावाबो उखैबायनो 6 मिनिट नाया सफैबाय दादा উপরে রাখো ফার্স্ট ফ্লোর হয় সফিবাই একদম একজ্যাক্ট লোকেশন হ্যাঁ বন্ধ ৰাখে থ'ব পাৰিম অলপ আগত থৈ দিয়ক খানা आ गया हमारा दायो सफैबाय नैया दर खुलिनोसै आङो होमबानो मोनफैसिगोन आरो इयाव बास थेंक इउ मोदोम बाय बा जालायनोसै फै जाफैदो
जानोसै लोगोफोर मा लाबोदों नायनोसै टिसु हरबाय बरियानो ओमफ्राय नै चिकेन चामच हरबाय ओमफ्राय सानैनि भेज थालि बे हिन्जावनि बे आंनि ओमफ्राय थोरसि लाना फैनो थोरसि दै फै जारौ थोरसियानो जमा जाना दोङो ओमफ्राय सुनांसिगोन आं जाना लाग्रोनि एकदम फ्राय आरोना चिकेना लकेल ओमफ्राय पेस्टाल जाखावनोसै दायो जानोसै खुलि दोनबाय ओमफ्राय टेस्ट खालामना नायनोसै आंबोथ' किटचेना गोथावहायना गोथाव जादों आंनि थाखाय सियारा गोजौद्राय सामसजोंसो जालांसै नामाथाय आङो दे सामसजों जारौ मादै इच्छा बिदिनो जायो मा बुस्थु इयो मिथिया मोनहाय दिसला जोंनि आइटेमफ्रा दे जों जानोसै दायो लोगोफोर प्लेट साफा डिसआ ओमफ्राय मा मोजां मोनदों ना बरिया लकेल खाना दा मोनायाव ओंख्रि संबाबा हरगोन ने दायो आरो सुलायनो पाला जाबाय आङो सुलायनोसै दायो जाखांबाय नालाय मुलि जासिगोन ओमफ्राय निया वेलकामा जोबसिगोन जोंना वेलकाम बेक ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय ओंखारलांनांगोन मानोना जेरक्स माबा माबि खालामनांगौ वाव मम'स बेखौ मोजां नुबाय आं बिराद लाइटिं नाय वाव मम'स ना नै लोगोफोर दिन टु रुमाव थाबाय दायो मोनालायबाय ओंखारबोलायबाय आङो जेरक्स खालामनो रोङो गाबोननि थाखाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगआ एसेनोसै थेंक इउ स' माच आरो गाबोन नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन थ' बाय बाय लोगोफोर गुड नाइट बयनिसिमबो आरो दिनै आङो मोसानाय नायनो थांनो गोनांमोन थांनो मोनासै माने हिन्जावखौ हारसिं गालांनो हाया नालाय नेग्रा रावबो गैया थ' बेखायनो थाङासै आरोना थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर